खुलुमबाय बिसोर बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बल्दियाव एमआरएमए 2.0 नि सिङाव सांग्रांथि हाबाफारि खुंदों। हिमन्त बिश्व शर्माया सा सानजा भारतनि दाफामनाय ग्रिड एन्ड ग्ल'रि बिजाबखौ बेखेवबाय। 48 घन्टानि गेजेराव दैबानानि अनसुंथाइ होआब्ला राइजोफोरखौ लाना गुवाहाटीनि फारसे हानजा सुरगोन, बुंदों अखिल गगৈ। मिरु सोरखारा आसामनि थाखाय PMOIG नि सिङाव 5,000 कौटिसो रां गनायथि होबाय। 54थि बेटेलियन सिमा रैखाथि फर्स बिजनीआ सुबुं अनसाय हाबाफारिनि सिङाव माद्रिजरायाव मासि, आरांगा आरो मेटफोर राननानै होदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। मेरा रेशम मेरा अभिमान एमआरएमए 2.0 नि सिङाव चिरां जिल्लानि बिजनी महकुमा बेन्दोंनि बल्दियाव एम्फौ फिसिनाय आरो सि दाग्रा मिरुआव मोनसे जाफुंसार सांग्रांथि हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिसिनि सेरिकालचार बिफाननि EM करमेश्वर रयआ बाहागो लायो। हाबाफारियाव EMजों लोगोसे बिटिसिनि सेरिकालचार बिफाननि डाइरेक्टर भनुलता मुसाहारि, एमआरएमए बिटिसिनि स्टेट नडेल अफिसार सुनिल देउरि, CSBनि बिगियानगिरि BN चौधुरी, सेरिकालचार आबादारिफोर, थुलुंगागिरि, गावसुंथा हान्जानि आइजोफोर, FIGफोर, FPOफोर, रिलारफोर आरो सि दाग्राफोरा हाबाफारियाव मैखोमै बाहागो लायो। मख'नो गोनांदि जिउ खुंनायनि मोनसे दिदोम राहा महरै सेरिकालचारखौ बांहोनाया बेसेबां गोनां बेखौ नोजोर होनानै आरो आबादारिफोरखौ गावनि दिहुनथाइ आरो खामायनायखौ बांहोनो थाखाय साबसिन टेक्न'लजिफोरखौ बाहायनो खावलायनानै बेसेन गोसा बिबुंथि लाखिनानै गाहाय आलासि करमेश्वर रयआ। हाबाफारियाव बिटिसिनि सेरिकालचार बिफाननि डाइरेक्टर भनुलता मुसाहारियाबो एम्फौ फिसिनाय आरो फिथोब दिहुननायनि सायाव राइजोफोरखौ थांखिनानै बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। लोगोसे एमआरएमए बिटिसिनि स्टेट नडेल अफिसार सुनिल देउरिया एमआरएमए 2.0 नि थांखिफोरनि सोमोन्दै सावरायो आरो बिरोंदामिनखौ रानलायनाय, सोलिबाय थानाय टेकनिकेल बोसोन होनाय आरो बांसिन सुबुंफोरखौ गोनोखोआरि सेरिकालचार आदबफोरखौ फोथाराव बाहायनो थाखाय थुलुंगा होनायनि गोनांथि फोरमायो। CSBनि बिगियानगिरि BN चौधुरीयाबो हाबाफारियाव बाहागो लाग्राफोरखौ थांखिनानै एम्फौफोरखौ मोजाङै फिसिनाय, मुवाफोरखौ साखोन-सिखोन लाखिनाय, बेराम आरो एम्फौ-एनलाफोरखौ सामलायनाय, दिहुनथाइखौ बांहोनाय आरो बोथोरजों गोरोबनाय बिरोंदामिनफोरनि सोमोन्दै बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। दिहुनथाइ एबा फसलनि खहाखौ खमायनो आरो फिथोबनि दिहुनथाइखौ बांहोनो थाखाय फोरमान जानाय आदबफोरखौ बाहायनाया बेसेबां गोनां बेनि बागैबो बिथाङा बुंथियो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया समबारखालि गोदान दिल्लीनि केशव कुन्जआव खुंनाय हाबाफारियाव अभिजित जगनि ग्रिड एन्ड ग्ल'रि बिजाबखौ बेखेवना होयो, जाय बिजाबाव आसाम आरो सा-सानजा भारतनि समाजारि सोलायनायनि थाखाय मावनाय सुबुंफोरनि बिहोमाखौ रोखा लिरनाय जादों। बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया बुङो दि अभिजित जगनि ग्रिड एन्ड ग्ल'रि बिजाबा गांसे गोनांथार आरो बेसेन गोसा बिजाब। बेयाव आसाम आरो सा-सानजा भारतनि गुबुन बाहागोफोर, RSS एबा संघजों थानानै मावनाय सुबुंफोरनि सिबिनायखौ लिरनाय जादों। आं जायखौ फरायदों आरो जायखौ एसे नुदों, बे बिजाबाव आसाम आरो सा-सानजा ओनसोलनि सुबुंफोरनि सोमोन्दै फोरमायनाय जादों, जायफोरा संघनि थाखाय जोबोद खस्थ' खालामदोंमोन आरो समाजारि सोलायनाय लाबोनो बावसोमदोंमोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। मख'नो गोनांदि सुरुचि प्रकाशनजों सेबखांजानाय बे बिजाबाव सा-सानजा भारतनि जारिमिन, जेंना आरो समाजारि सोलायनायफोरनि सायाव गोथौवै नोजोर होनाय जादों, जर'खायै RSSनि फोसावनाय आरो सोमोन्दो गोनां आफादजों लोब्बा लाना ओनसोलाव सांग्रां थाना मावथिफोरनि मोनदांथिखौ नोजोर होनाय जादों। ग्रिड एन्ड ग्ल'रिआ ओनसोलनि गुबुन गुबुन हारिमुआरि आरो जारिमिनारि हेंथाफोरखौ दिन्थिदों आरो उदांस्रिनि उननि समाव सोमजिनाय जेंनाफोर जेरै उदखारि जेंना, गावस्रालायनाय, गोब्राब ओनसोलारि जेंना, समाजारि आरो माहारियारि खौसेथिनि जेंनाफोरखौ नोजोर होयो। मिथिनो हानाय बादिब्ला बे बिजाबाव मोन द' आयदाफोर दं। गिबि माखासे आयदाफोरा सा-सानजानि जारिमिन आरो हारिमुनि सोमोन्दै सावरायदों आरो माबोरै जुदायारि आरो बिग्रायखांनाया फैखो बेनि सोमोन्दै सावरायदों। फारसेथिं उननि बाहागोफोराव RSS आरो बेजों सोमोन्दो गोनां हानजाफोरा ओनसोलाव मा खालामगासिनो दं बेखौ दिन्थिदों। शिबसागरनि MLA आरो रायजो दलनि आफादगिरि अखिल गगैआ दैबानाजों मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनायनि अनगायै खेला गेलेनायनि अजद होना सोरखारखौ सोंखारिदों। खर'सा आसामनि दैबानायाव खहा जानाय नखरफोरनो राङारि अनसुंथाइ होनायजों लोगोसे खहा सुफुंनाय होनांगौनि दाबिखौ मंगलबारखालि शिबसागराव मोनसे धर्ना हाबाफारि खुंनाय जायो। बे धर्ना हाबाफारिनि गेजेरजों अखिल गगैआ सोरखारनो 48 घन्टा सम खानानै होदों। थिखानाय समनि गेजेरावनो सोरखारा दैबानानि 15,000 रां अनसुंथाइ फोसावनायखौ आरो उचित खहा सुफुंनाय होनांगौ होननानै दाबि खालामदों। अखिल गगैआ बुङो दि दैबाना जानाया 36 सान बारलांबाय, नाथाय माखासे नखरा दासिमबो अनसुंथाइ मोनाखै आरो बिसोर नेगासिनो। सोरखारा 15,000 निफ्राय 25,000 राङारि अनसुंथाइ फोसावदोंमोन।
बे अनसुंथाइखौ 24निफ्राय 48 घन्टानि गेजेरावनो होनांगौ। 48 घन्टानि गेजेराव दैबानाया मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरनो अनसुंथाइखौ होआब्ला गोख्रों सोमावसारगोन आरो रायजो राजाफोरखौ लानानै शिबसागरनिफ्राय गुवाहाटी फारसे हान्जा सुरगोन होननानैबो अखिल गगैया हुमखि होदों। बबेखानि दैबानाजों खहा जानाय नखरफोरनि थाखाय सोरखारा फोसावनाय खहा सुफुंनाया थोजासे नङा। गोबां नखरफोरा गोबां खहा जादों, बेनिखायनो मोनफ्रोमबो खहा जानाय नखरनो खमैबो 10 लाख रां खहा सुफुंनाय होनांगौ। बेनि अनगायैबो दैबानाजों खहा जानाय फालांगिरि आरो गलादारफोरनि थाखाय आलादा राङारि अनसुंथाइबो दाबि खालामो अखिल गगैया। गिबि मन्थ्रि डॉ. हिमन्त बिश्व शर्माया मंगलबार खालि मिरुनि आबाद बिफाननि मन्थ्रि शिवराज सिंह चौहानजों सावरायो। बे मेलाव शिवराज सिंह चौहानआ आसामनि दैबानाजों सिलिंखार जानाय रायजोफोर आबादारिफोरनि थाखाय लानाय गेदेर बिथांखि लायो। मिरुनिफ्राय मदद आरो अनसुंथाइ हरनो गनायथि होयो। बे मेलाव प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीणनि सिङाव आसामाव गोदानै 3.8 लाख न' लुनो थाखाय गनायथि होयो। बे न'फोरखौ लुनायनि थाखाय मिरु सोरखारा 5,000 कोटी रां खरसा खालामनाय जागोन। बबेखानि दैबानायाव सिलिंखार जानाय ओनसोलाव बांसिन PMOI न' लुनायनिबो आसा होयो मिरुनि मन्थ्रिया। मख'नो गोनांदि दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय नखरफोरा जाहाथे PMOI न'निफ्राय नेवसिजाया आरो बेखौ सिनायथिनो थाखायबो राहा लानो बाथ्रा होदों शिवराज सिंह चौहानआ। बेनि थाखाय PMOI 10 न' मोनथावना नखरफोरखौ सिनायथिनायनि थाखाय सालायनाय इन्सपेक्सननि समखौ 15 सानसिम बारायनाय जाबाय। रिपर्ट बायदिब्ला साहा बागाननि श्रमिकफोरखौबो PMOI नि आवथायाव लाबोनो थाखाय डिजिटेल इन्सपेक्सन खालामनाय जागोन। दैबानायाव खहा जानाय आबादारिफोरखौ मदद खालामनायनि थाखायबो 832.70 कोटी रां गनायथि होयो मिरु सोरखारा। बेनि अनगायैबो आबाद जौगाखां बिथांखि आरो राष्ट्रीय कृषि विकास योजनानि सिङाव गुबुन गुबुन जौगाखां हाबाफारिनि थाखायबो रां गनायथि होयो। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय माद्रिजरायाव भारत-भुटान हादोरनाङारि सिमा रैखाथिनि थाखाय थिसनजानाय 54थि बेटेलियन सिमा रैखाथि फर्स बिजनीनि गेजेरजों सिमा ओनसोलाव थानाय नोगोरारिफोरजों साबसिन गोरोबलायनाय आरो गोरोबलायनाय सोमोन्दो गायसननो आरो जायगानि सुबुं समाजनि जौगानायाव हेफाजाब होनायनि थांखिजों सा-सानजा ओनसोलनि सिङाव मोनसे हाबाफारि खुंनाय जादों। बे हाबाफारिखौ सिमा चौकी मानासनि आवथायाव माद्रिजरायाव थानाय माद्रिजरा कमिउनिटि हलाव खुंनाय जादों। हाबाफारिनि गेजेरजों जायगानि गामियारि आरो कमिउनिटि हलनि बाहायगिरिफोरनि सुबिदाखौ नोजोर होनानै गं 45 मासि, मोन 6 आरांगा आरो गं 2 मेटखौ राननाय जादोंमोन। SSBनि गेजेरजों होनाय मुवा बेसादफोरा गामियारिफोरनि थाखाय कमिउनिटि हलाव खुंजानाय समाजारि, हारिमुआरि आरो अनसाय हाबाफारिफोरखौ मोजाङै खुंफुंनायाव हेफाजाब होगोन। 54थि सशस्त्र सीमा बल बिजनीनि सेकेन्ड कामान्डेन्ट बिक्रम सिंहनि दैदेननायाव गाहाय आलासि महरै नुजाथिदोंमोन। 54थि बेटेलियननि मावख'गिरि कामान्डेन्ट नमिन कुमार आरो मावफारियाफोरजों लोगोसे बासबारि पुलिस आउटपस्टनि IC गौतम तालुकदार, बाहाबारिनि VCDCनि मासिगिरि बिद्युत स्वर्गियारि, प्राग निउजनि खौरांगिरि अन्जन बसुमतारी, लोगोसे माद्रिजरा गामिनि आफादगिरि सनु नाथ, माद्रिजरा गामिनि नेहाथारि पुर्ण गयारी, इक' डेभेलपमेन्ट ससाइटिनि आफादगिरि थिकेन कलितायाबो नुजाथिदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।